ini karena tanggal sih kan Oh my god! देखो का क्या सब खेलेगा बेनो सालबारियावहाय लास्ट भिडिअ आरोना लोगोफोर फिसा टप्ला माखायो बुंजोब्बाय गारिसो जाखाबाय बुद रानगासिनो दं बार्थडेनि हाय एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने नेहालि फिसा बार्थडे दं आरोना स' बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै आं भिडिअखौ लाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' थ' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सरि बावदों मोनसे खोथा ओमफ्राय लोगोफोर आं दिनैहाय न'आव थांसिगोन आरोना माने गोबाव जाबायमोनलाय थाङिया न'आव थांथ'नानै थाहैनोसै स' सालबारियाव दिनैनो लास्ट भिडिअआ बेनो आरोना बार्थडेनि माने न'आव थांसिगोन नालाय सालबारियावनो गायदेफोरखौ नुथ'नाय नंला आरोना स' नायलांबाय थादों बिदिब्लालाय सालबारिया बाय बाय जासिगोन आरोना आंनि थाखाय स' होनोसै बार्थडेनि हारसिंनो मावबाय थानांबाय बेसेरा गायदेया लोगो गैया जादों नेहाला खामानि मावदो नै बार्थडेनि फुजा होनानै दोनसै आरोना जा बार्थडेखौ केक हायादि एबारो नेक्स्टआव हासिगोन एबारो फिसाल' फुजा होनो नागिरदों दा नेहाला जगार खालामबाय दं आंगुर फिथाइ सुना दोन ओरैहाय एबारनिफ्राय सेंग्रा देरबाय आरो नेहाला जोंहा एक बार देखो एक बार देखता हूँ 12 के होने वाला है 12 के बहुत अच्छा लग रहा है तो आज का तुम्हारा बर्थडे है तो कैसा फील हो रहा है बहुत अच्छा फील हो रहा है मतलब पता नहीं क्या गिफ्ट होगा मम्मी ने लाया है पता नहीं तुम क्या लाए हो रुको वीडियो उसके साथ करना उसकी बेइज्जती होने वाली है आज गंदी वाली अच्छे से क्या को आशीर्वाद लेना माफूम ने निहाल के लिए कुछ लाया है देने वाली है क्या देने वाले है क्या है क्या है सरप्राइज माफूम को खुदुम दे Geba. Gibran क्या गिफ्ट है देखो लाजिला ini मोजांसो वाह माय गॉड बहुत ही अच्छा है प्यारा है वाह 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 इसको पहनो एक बार पहनो तुम इसको पहनो अपने बर्थडे में इसको पहन के लाओ ठीक है oh my god टाइट हुआ है ना कंफर्टेबल लग रहा है मेरे लेकर पे oh थैंक यू बोला बम कैसे बम ada निहाल को पता नहीं है कैसा देख करेगा पता नहीं माफूम देख रहा है पहले तो सुपो उसको सुपो उसने सिर्फ कॉफी पीना है रोबोट है क्या चलो नाचो एक बार बर्थडे में चलो नाचो बर्थडे boy आई ini hai ini mobile naik bay mama lagi tay jadi sih sadar mbak butuh dikit lah mau ini kok mabala min lo hendak sih siapa बहुत berat mami ki अरे कैसे करते हैं मैं चलता देखता हूँ तो कैसे करता है
follow me. Oh, देखो, हटो. Oh my God, gift तो देखो. Oh my Lord. देखो guys, यहाँ सबके लिए guys. जल्दी से इस वीडियो को लाइक कर दो गाइस और सब्सक्राइब करना मत भूलना. तुम्हारी छोटी बहन, गाइस कितना प्यारा है. तुम्हारी छोटी बहन. सबसे अच्छा कमेंट करेगा मैं उसको ये गिफ्ट में दे दूंगा. बहुत प्यारी है, बहुत ही. पास से दिखाओ ना. देखो क्या लगा क्या है? का गिफ्ट का वो जो होता है ना वो लगा हुआ है. खासिस कर दे, बहुत अच्छा दे दे. दो मिल गया रे. छोटी बहन. देखिए टोपी पहना है ना, टोपी बना देगा ये. Tang này. Chú tôi này, ba em có chúa, em có chúa. Quá nào rồi. Ye balance होता कि नहीं ये balance. Mana bisa naik ke plastik usah tenang benar. शैम्पू देखो तो एक बार इसका. मैं लाउड लेकर आता और वो बच्चा होगा. ओके. अभी बच्चा भी आने वाला है. बच्चा भी आने वाला. कैसा कैसा लग रहा है छोटी बहन मिलकर? अच्छा लग रहा है. और छोटा भाई भी आ गया. ओ ये लो उसका बच्चा. अब तो क्या है. अरे. सानैबो माबार सेंग्रा देरनानै फरायनो गोरों जानानै माबार साख्रि मोनथारदो फिसाला सानैबो आंनिया. थांसिगोन आब'आ. थांसिगोन आं गाबोननिफ्राय. फुजानि जानोसै एबार. जेबो गैया आरोना बेखिनियानो जोंना. आरो गाइखेरनि साहा लोंनोसै खथ्थानो. बुट रानगासिनो दङ बार्थडेनि. बेखिजा साहा लोंनोसै. साहा फुदुंबाय दं गथा गाइखेरनि. लानो नागिरदोंमोन ना लोंजोब्बाय रखरा. इसोर बोरैलै. दे मोजां लों साया. नेहालनि बार्थडेनि थाखाय हेपि बार्थडे होननो दा रावबोआनो गैया. नेहालानो गैया मालिकानो. 10 taका होना होजायो. मोनसे मोननै मोनथाम सालबारियावहाय लास्ट भिडिअ आरोना लोगोफोर. बेयाव नुथ'नाय नंला. गायदोंमोनखौबो रावखौबो नुथ'नाय नंला. दायो आं थांनोसै न'आवहाय. आङो ना 2019 फैदोंमोन आरोना. दिनैहाय थायै थाना 2024 सफैलायबाय आरोना लोगोफोर. 5 years जाबाय आरोना. 5 years एसे सामथिं बारबाय आरोना. स' बिदि जाबायमोन आरो. ओमफ्राय दायो आङो फाइनालि न'आव थांसिगोन. थांथ'नोसै लोगोफोर. बेसेसो थाबाय थानो नङा होनबा. बिमाखौ एसे गोसोखाङो. बेखायनो न'आव थांथ'नोसै आरोना लोगोफोर. आंखौ साबारियाव नुथ'नाय नंला आरो गायदेखौबो नुथ'नाय नंला. नेहालखौबो रावखौबो नुथ'नाय नंला आंनि भिडिअआवहाय आरोना. स' माब्लाबासो फैलायगोन आरोना. ओमफ्राय दायो नै आंनि सामानफोरा सब पेकिं खालामनानै लाजोब्बाय. ओमफ्राय दा आं एसे देलायनोसै माने बारा गोजानथ' नङा नालाय लोगोफोर. बेसे गोजान जागोनबा किल'मिटार बेसे जागोन बेखौथ' मिथिया आं. एसे गोजान आरो. दा ओंखारबाय थानोसै आं लोगोफोर. लालांबाय थाबानो जाबाय जेब्लाबो. गायदेखौ गारना थांबानो लोगोफोर. गायदेखौ गारना थांबानो. ओरैबायदि बुरजा थफ्ला जाबाय आरोना लोगोफोर. नै ओजाहा सेन्डाल. ओमफ्राय नै जिमाहाबो जायगा थोला नालाय लोगोफोर. बेखायनो आङो बेयाव जायगा थोला नालाय नैयावबो बेगसे मोनसे जाबाय फुल. ओमफ्राय नैयावबो मोनसे. ओमफ्राय नै जायगा थोला नालाय. ओमफ्राय नै आंनि मेकआपनि सामानमोन आरो. ओमफ्राय नैफोरो ओरैनो क्रिम बागेरा माबा माबि आरोना. ओमफ्राय नै फाइल आरि बेसेबा बुरजा जाजोब्बाय नै. गैया सेन्डालानो. ओमफ्राय लोगोफोर रेडि जाखांबाय. आंनि सामाना बिसनासो जाखाबाय नै. आं बेयावनो थाखायमोन. आंनि बांकारा बेनो आरोना लोगोफोर. लास्ट दे आं दिनैनिफ्राय बे बिसनियावहाय गैथ'ला आरोना लोगोफोर. ओमफ्राय बेसेबांबा गोबावनिफ्राय थायै थानानै फाइनालि आङो माने डेटखौ लाखादोंमोन आरोना. फैयै दिनैसो फैमारबाय आरोना बे दिनाहाय.
गोसोआव बिराद दुखु मोनदों आरोना जुदि मादैखौ गालांनो थांनांसिगोन नालाय मा लोगो बायदि थाबोबाय जोङो बेसेबांबा मिनि खुसि माब्लाबा नांलायो माब्लाबा गाबो बिदिनो आरोना फाइनालि ओमफ्राय आं दायो थांनांसिगोन आरोना लोगोफोर माथो खालामनो उपाय गैया थांनोसै आंनि जायगाफोरा बिदिनो फुरा लांदां जानानै थानांसिगोन ना बेफोरबो बिराद आलाय सिलाय दंखायोमोन आं साफाखौनो खालामाखैमोन आरोना बिराद नै दा सांखि जाबस्रांना दोनबाय ओमफ्राय फुरा लांदां जाखासिगोन आं थांबाथाय जायगाया आरोना लोगोफोर बेयाव थायोमोन नालाय आङो बेनो आंनि थफ्लाया दंबावोसो आरो एसे जिया जिखौ इयाव सिगां लानोसै ना फिसा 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 थफ्ला माखायो बुंजोब्बाय गारिसो जाखाबाय टिफिन लालायबाय नै बेखौबो गारनानै थांथ'नोसै नै मादैखौ लोगो न'आ थाथ'दोसो टाटा आंहानि खालि जाबाय नै साफा जाबाय मबाइल हमनि र' थांथ'नोसै नै मेगना मा जादों मा जानाय गुदुनो माखौ आं गारना थांथ'नोसै दे फैलायगोन आबाय थाथ'दो टाटा टाटा गारिखौ गारना थांसै गारि आंखौ दोननो थांगोन ओमफ्राय उपाय गैया नै गारिखौ खिन्थिनो र' गारिखौबो लास्ट भिडिअ नै गाबनाय सिगां दे गारना थांसै आरोना न'आव नुथ'ला इखौ जोंखौ भिडिअआव दोननो थांसिगोन गाबोननो फैगोन